बिथांमोनहा जानला मानला खोथा बुंनानै जे पिस रिलिज खालामनाया बिथांमोननि थाखाय बे पलिटिकल रिलिज होननानै जों बुंगोन। दा जे खामानिफोरखौ जों मावनो होननानै सिद्धांत लादोंमोन, गुसुं समाव मावजानाय खामानिखौ जों मावदों आरो किसुमान खामानिखौ जोङो स्ट्रेटेजि पलिसि खालामनानै खामानि मावलांगासिनो दङ। सरकारा माखौ होनो बिथांमोना गावसोरनो निजे मिथिया खोमा। जे हाग्रामा महिलारि दाङ'रिया बिथां आरो बिथांनि टीम, बिथांनि दैदेनगिरि लोगोफ्रा जाहाथे जेखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राफोरखौ जोंनि एसेम्ब्लियाव बुङोबा बिथांमोनहा खुब मोजां जायो होननानै जों सानो। थगायनानै होन, सिगि सग' खालामनानै होन, बायदिसिना खायदा कौशलजों बिथांमोनहा जेरैखि जाया जे 2024 जे लकसभा इलेक्सन बेखौ देरहानो थाखाय बिथांमोनहा थाम-थिम खालामदों। बे हिसाबै बिथांमोनहा जे दानि जे जोंनि सरकार, इउपिपिएल हान्जानि जे सरकार, बे सरकार सालायनायखौ बिथांमोनहा जानला मानला खोथा बुंनानै जे पिस रिलिज खालामनाया बिथांमोननि थाखाय बे पलिटिकल रिलिज होननानै जों बुंगोन। दा मोनसे खोथाखौ जोङो मिथिनांगोन जे परिबर्तननि खोथायैबो बिथांमोना बहुतखिनि जोंखौ बुंदों जे इउपिपिएल सरकारा इलेक्सननि सिगां जे परिबर्तन जागोन, ओरै जागोन बुंदोंमोन, माथो जादिया होननानै बिथांमोनहा बुंदों। दा परिबर्तना सानसेनो जानाय बुस्थु नङा। परिबर्तन होननाय बुस्थुआ सानसेनो जाया। जे जोङो बेदर जाग्रा मानसिखौ गाबोननो जे निरामिस जानांगौ होनब्ला बेथ' जानाय नङा होमबा? बेदर जाग्रा मानसिखौ गाबोन नोंथाङा बेदर मोनजाला, दिनैनिफ्राय निरामिस जानांसिगौ होनबाथ' जानाय नङा। दा बेफोरखौ जोङो लासैनो परिबर्तन खालामलांनायनि थाखायसो जों सिन्था सरसा खालामदों। गासिबो खामानियानो समजों लोगोसेसो खारफायो आरो समनि सिगां मोनसेबो खामानिया जाया। दा बिपिएफनि दिनावबो बिथांमोनहा 17 बोसोर सासन खालामदों। 17 बोसोर सासन खालामदों। बे 5 बोसोराव बिथांमोनहाबो फाउन्डेसन खालामनायाव थांदों। 5 बोसोराव बिथांमोनहा फाउन्डेसन खालामनायाव थांदों। द्वितीय बाराव जेब्ला सरकार फैयो अब्लासो बिथांमोनहा गावसोरनि साननाय हनायफोरखौ मावफुंनो हादों। थिग बिदिनो इउपिपिएल सरकाराबो दिनै जोङो फाउन्डेसन खालामदों। जे खामानिफोरखौ जों मावनो होननानै सिद्धांत लादोंमोन, गुसुं समाव मावजानाय खामानिखौ जों मावदों आरो किसुमान खामानिखौ जोङो स्ट्रेटेजि पलिसि खालामनानै खामानि मावलांगासिनो दङ। दा बिपिएफ हान्जाया बुंदों जे बिथांमोनालायनो सरकाराव फैनाय लोगो लोगो बहुत इनस्टिटिउसन खालामबाय, CIT खालामबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटि खालामबाय, बहुतखिनि खोथा बुंदों। दा बिथांमोनहा जे नोंथांमोनहा रिसेन्टलि बेखौ मिथिनानै ला जे बावैसो सिगाङावसो जोंहा केन्सार हस्पिटालाबो बावैसो सिगाङावसो जादों। 17 बोसोरनि उनावसो नै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोसो जे केन्सार हस्पिटाला अपेनिं जाबाय। दा बिथांमोनहा जुदि केन्सार हस्पिटालखौ सानसेनो खालामाखैना, बे जानो थाखायबोथ' 17 बोसोर नांदों। थिग बिदिनो किसुमान जे जोंनि बिटिआर सुक्तिनि उनाव जेखिनि मोननांगौ जोंहा दफाफोर दङ बा जेखिनि मोननांगौ जोंहा मावनांगौ जे हाबाफारिफोर दङ, बे टाइम टु टाइम जालांबाय थागोन। रायजोफोरखौ बिनि सायाव जानला मानला खोथा बुंनानै मिसआन्डारस्टेन्डिं खालामहोनाय बा रायजोफोरखौ मिसलिड खालामनाया थिग नङा होननानै जों बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जे मन्तब्यफोर, जोंनि खोथा बुंनायफोर, बे गासिबो कनस्ट्राक्टिभसो जानांगौ, डिस्ट्राक्टिभ जानो नाङा। बा पलिटिकेल पार्टियाव थादों हिसाबै जेखौ खुगायाव फैयो बेखौ जानला मानला बुंनाया थिग नङा होननानै आं सानगोन। आरो बिथांमोना जोंनि सरकारखौ बुंदों जे NGO स्टाइल सरकार सालायदों होननानै। दा NGO स्टाइल सरकारा माखौ होनो बिथांमोना गावसोरनो निजे मिथिया खोमा। दा NGO स्टाइल सरकार माबा माबि होनदों, बिथांमोनहा बुंबाय थागोन। जोंहा जोंनि मावनांगौखौ जों मावलांबाय थागोन आरो रायजोआनो जोंनि जे मावनायनि फिथाइ बेखौ मोनगोन। दाबो जोंहा 2 बोसोरल' जादों। गोबावखिनि जोंहा खामानि मावनांगौ दङ। 3 बोसोर जोंनि आखायाव दङ। दा जोङो इयुनाव जेरैबायदि जोङो जोंनि थांखि लानानै जे खामानि मावदों बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन। आरो बारा गोलाव बाथ्रा बुंनांगौ सानाखै। आरो जोबथारनायाव आं बेखौल' खावलायदों जे हाग्रामा महिलारि दाङ'रिया बिथां आरो बिथांनि टीम, बिथांनि दैदेनगिरि लोगोफ्रा जाहाथे जेखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राफोरखौ जोंनि एसेम्ब्लियाव बुङोबा बिथांमोनहा खुब मोजां जायो होननानै जों सानो। खारना जाहैबाय एसेम्ब्लि सिङावसो गासिबो सावरायलायनाया जायो। पाब्लिक मिटिङाव थांनानै जानला मानला खोथा बुंनायनिख्रुइ एसेम्ब्लि सिङाव बिथांमोनहा सावरायफैदों। थांनाय बाराव जेसेबांखिनि एसेम्ब्लि जालांबाय, दा बेयाव बिटिसिनि एसेम्ब्लियाव खनसेबो हाग्रामा महिलारि बिथाङा एटेन्ड जायाखै। आरो जाय बिथांमोननि MCLAफोर एटेन्ड जादों बिथांमोनहाबो जेरैबायदि जे बाहागो लानांगौ बेखिनिखौ लानाय जायाखै। आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जुदि रायजोनि थाखाय मावनो ओंखारदोंब्ला एसेम्ब्लियाव फै, जेखिनि खोथा बुंनांगौ बेखौ बेयाव बिथांमोनहा बुंफैथों, बेखिनिखौ खावलायनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय
क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।